गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों। दिनै गोथार बुब्लियाव उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा बाथौ बे आश्रमाव दा समायखिरा लानाय हाबाफारि दंमोन आरो बे दिनै गोजोनै जानानै थांबाय आरो जे बे 3 बोसोरनि थाखाय गोदानै जिखिनि बिबानगिरि मोनदों बिथांमोना दिनैनि जिखिनि बिबान मोननानै खामानि मावलांनो थाखाय समायखिरा लाबाय बे दिनै बर' रायजो राजानि थाखाय आरो बुहुमाव जिमान बाथौ सिबियारिफोर दङ मोनसे जारिमिन जानानै थागोन आरो बेबायदिनो धोरोमखौ मुलुगनां फेहेरनाय फोसावनाय बे खामानिखौ मावलांनो थाखाय दिनै समायखिरा लानायजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै दिनैनि बे गोदान बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोना जाहाथे गौथुमखौ मोजाङै सामलायनायजों लोगोसे रायजो राजा आरो बाथौ धोरोमखौ गोसारहोनो हायो आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि जिखिनि खामानि मावनो थाखाय आवगायबोदों दिनै गमामायैनो दिनै बर'नि गेजेराव बाथौ धोरोमा दिनै गोसारबाय दिनै गोसारनायजों लोगोसे दिनै बर' हारिनि गेजेराव जौ जुवा सोलोंथाइ बे बिथिङाव गोबां खामानि मावबोनो थाखाय दिनै लाइमोन माइनाव दौरि आफाद गोबाङै खामानि मावबोदों आरो बेजोंनो दिनै आरो मोजांसिन खामानि मावलांनो थाखाय मोजां बिबानगिरिफोरा फैदों आवगायबोदों जिल्ला आफादफोरा जेरैबायदिहाय खामानि मावदों बियाब आफादफोरा जेरैबायदिहाय खामानि मावदों दौरि बिथांमोना फोसावनाय खामानियाव जेरैबायदि खामानि मावदों गमामायैनो दिनै बर' समाजखौ बर' हारिखौ गोजौ मोनसे गेरेमसा हारि दानायाव दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों आवगायलांगोनखौ दिनै मिजिंथिनो हायो। दा फैबाय थानाय जों नुबाय माने गोबां माने दैयो दख'रा जिल्ला मिरुसो खुंनांगौमोन खिन्थु आफादफोरखौ गावनि समथे माने खोब लेथेर फेथेरै खुंहोनायखौ जों बे बेलायाव बेयो मोनसे फैबाय थानाय समाव बे 3 बोसोर समफारियाव जों समायखिरा लादों जे मोनसे डिसिप्लिनाव मोनसे खुंनाय जागोन जेरैबायदिहाय गेजेर मालाबा जौ जुवाफोरनि मेला फाथिनानै जौ जुवानि बाथ्राफोराबो जोंनि मिरुनिसिम मोनफैदों बेफोरखौबो जोङो मोजाङै डिसिप्लिनै खुंनो थाखाय जोङो जेरैबायदिहाय दुर्गा फुजानि समाव महामेला फाथिनाय बेफोरथ' बिराद मोनसे गोजोनथाव खौरां खिन्थु नाथाय बेयावबो आन्दोआव माबा माबि सोलियो होननानै दुलाराय बाथौ गौथुमनिसिम मेसेज फैदों बेखौ जोङो फोसाबनो थाखाय आरो डिसिप्लिननि थाखाय जों खुंलांनो थाखाय नाजागोन मानो होनबा धोरोमा मोनसे गोथार आरो बे मोनसे जातिनि सिनायथि हारिनि सिनायथि जों हारिखौ जों मोनसे गेरेमसा हारि दानांगौब्ला बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो दालांनांगोन आरो बेखौनो जोंनि बिबानगिरिफोरा जों थिग जानांगोन जोङो थांनाय मोनसे टार्मसआव मोनसे मोजां मोनसे माबाया सोलिबोदों मानो होनबा दिनैनि समसिम लाबोना होफैनो हानाय जेरैबायदिहाय केबिनेट पर्यायाव जौ जुवा सेरेब बेफोरबायदि बिबानगिरि गैयामोन दाबो निस्सय गैया जोङो साननैसोनि उनावनो एग्जिकिउटिभ लानानै बेखौ जों गोलावै सावरायनानै जे 3 बोसोराव माबायदिहाय खामानि मावलांगोन बिनि प्लेन पलिसिफोरखौ जोंनो मिसन आरो भिसनखौ जोङो आबुं खालामनो थाखाय जोङो सावरायनायनि गेजेरजों मावलांगोन। गाहाय नेहाथारि हिसाबै बे मावनो गोनां खामानिया मावनो गोनां खामानिया मोननै गोबां दङ खिन्थु मोननैखौ गाहायै जोङो खामानि मावनांगोन बेनो जाहैबाय गुवाहाटियाव थानाय आहमगाव बाथौफुरियाव सबसे गिदिरसिन नर्थ इस्टआवनो गिदिरसिन मोनसे थानसालि लुफुंनाय खामानिया सोलिगासिनो दङ बे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो फान्ड फैदों आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो फान्ड जादों आरो रायजो राजाफोराबो थाइसे थाइनै खांथुमनानै बेवहाय डनेसन होदों बेखौ जोङो 2 बोसोराव आबुं खालामनो थाखाय जों जानजि खाफ्रादों आरो मोनसेयानो जाहैबाय जों जिमान गामि बियाब आरो जिल्ला लेभेलाव बाथौ थानसालि समायना मन्दिर लुफुंनो हायाखै बेखौ जोङो मावफुंनो थाखाय जोङो जायगा बिनि वार्कशपफोरखौ लागोन। खुलुमबाय आं दिनै दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै समायखिरा लानानै जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावनो थानाय गासै रायजो राजानिफ्राय आं जोंनि हाबा मावलांनायाव बयनिबोफ्रायबो मददखौ मोनगोन होननानै मिजिं खालामदों आरो जोंनि मावलांनांगौआव जिखिनि मावनांगौ दं बेफोरनि फारसे जाहाथे जोंनो दिथा आरो सुबुरुनखौ जों बयनिफ्रायबो मोननो हायो बेखौनो आं गोदानै दाजानाय गाहाय नेहाथारि हिसाबै आं मिजिं खालामदों। गोजोन्थों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि आं आफादगिरि हिसाबै समायखिरा लादों दा आफादगिरि हिसाबै आंनि मावनांगौ बिबानखौ आं सानदों जे दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे संबिजिर दङ आरो बे संबिजिराव जोंनि एम्स एन्ड अबजेक्टआ दङ बे एम्स एन्ड अबजेक्टखौ नोजोर होनानै खामानिखौ आवगायलांनो नाजागोन आरो संबिजितनि मथे अर्गानाइजेसनखौ बा आफादखौ दैदेननो नाजागोन बेखिनियानो।
जों नुबाय बाथौ धोरोमनि गेजेरावबो गोबाङानो बाहागो दङ दा बिथांमोनखौ माने नोंथाङा आफादगिरि हिसाबै माबायदि खौसे खाथि खालामनो माबाफोर नंगौ दिनै बाथौआरिनि गेजेराव गोबां बाहागो दङ जेरै गाहायै गुदि बाथौ दा बिसोरखौ जुदि जोङो मोनसे खौसेथि दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव जुदि लाबोनो नांगौब्ला जोङो जोंनि गेजेराव जिखिनि आसार खान्थिनि बा नियम नितिनि मोनसे फाराग दङ बेखौ जोङो माबानांगोन सिन्था खालामनांगोन जे मोनसे आल'सना चक्र बा सेमिनारनि दारै गासैबोखौबो हांख्रायनानै जोङो जिफोर माबा दङ उसुबिदा दङ आरो मा जायफोर हेंथा बा जायफोर गोरोबै दङ बेखौ जों गोरोबहोनो नाजागोन आरो बे सेमिनार खुंनानै लासैनो गोरोबलांगोनखौ आसा खालामनो हायो आरो आफादगिरि हिसाबै रायजो राजानिसिम नोंथांनि खावलायनाया मा थागोन आफादगिरि हिसाबै रायजो राजानि खाथियाव आंनि खावलायनाया बेनो जे बाथौ धोरोमा जिहेतु बर'नि गोजाम धोरोम बयबो बिनि सायाव फोथायनांगौ आरो जोंनि धोरोमखौ जोङो फोसाबनोथ' नांखागोनानो फेहेरनो नांगोन आरो फोगोमनायाव जाहाथे बयबो हेफाजाब होयो बेखौ रायजो राजानि खाथियाव आं खावलायनाय थादों आरो जायफोर जोंनो अर्गानाइजेसन हिसाबै जिखिनि जोङो मदद नांगौ बे मददखौ जाहाथे जों रायजो राजानिफ्राय मोननो हायो बेखिनिखौ हांख्रायनाया जाहैदों आफादगिरि हिसाबै आङो सर्ट बांसा लादों जे दुलाराय बाथौ माइनाव आफादखौ बुहुमाव गेरेमसा खालामनो आरो बे हिसाबै जोङो जोंनि माइनाव बिथांमोनखौ जोङो गियान बारायहोनो धोरोमनि आग्रोथिखौ मोजाङै दैदेनलांहोनो थाखाय जोङो दिनै बे बिबानखौ लादों आरो बे बिबानखौ मोननानै आं सानदों गोबां खामानिखौ मावलांनो नाथाय बाथौ बोराइनि अननायाव जे बेखौ आङो जाफुंगोन बायदि सानदों आरो आंनि गोसोआव फैबाय थानाय समफ्राव जिहेतु माने माइनाव आफादा गोबां खामानि मावो बेहाय गिबियै बबे खामानिफोरखौ जायगा होगोन आङो फैबाय थानाय नैबे माबायाव बेखौनो सानदों जे जोंहा जोंनि दानाय लुनाय बायदिसिना माबाया गोमालांनो हमदों आरो फारसेथिं जोङो जौ सेरेबनि फारसे जोंनि गथ'फोरा गोबां उदखार जालांदों बेखौ बिमा माहारिफोरखौ मोनसे गौथुम लिंबाय बायनानै एबा दालाय दालायफोराव जिल्लाफोराव थांनानै बुंफोरहैनानै मोनसे सांग्रांथि जोंनि बाथौ माहारिखौ निजोम गोजौ जायगायाव दैथायहरनो थाखाय जोङो जौनिफ्राय गोजानाव थाहोनो थाखाय आङो गथ'फोरखौ बिमाफोरा जौ संनायखौ फोरोंलाङालासिनो दानाय लुनाय जोंनि बायदिसिना हेबनायफोरखौ फोरोंलांनो जेरै उनाव मोजां लेभेलनि आगान दावगाहोनो हागोन बेखौ सानदों आरो नाथाय गाज्रि आखुफोरखौ दिन्थियालाखैनो बेखौ खालामनो थाखाय आङो मोनसे बिमा माहारि हिसाबै मोनसे आफाद खुंफुंनानै बेखौ दावगालांहोनो हागोन बायदि आं सानदों आरो गिबियावनो धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दिनै बिबानखौ आनजावबाय आरो समायखिरा लानाय हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो बेवहाय जोंनि गिबि हाबा मावनाया जाहैगोन मा दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गेजेराव जोङो मोनसे फोथायलायनाय खौसेथि जोंनि गेजेराव इउनिटि मोनसे बिथिंखौ जोङो लाबोनो जों नाजाग्रोनांगोन जिहेथु जोङो बुहुमाव जोंनि बाथौ धोरोमखौ खौसेथि खालामनोब्ला जोंनि बुहुमाव सेरखाय बेरखाय जेरै बांलादेशआव थानाय दिल्लीयाव थानाय नेपालाव थानाय जोंनि रायजोफोरखौ जों खौसेथि खालामनो गोनां जायोब्ला जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि गेजेराव खौसेथि इउनिटिया जों थाग्रोथारनांगोन जों गावखौनो फोथायनाय लाग्रोनांगोन बेनि गेजेरजों जोङो खामानि मावनो हागोन होननानै जोङो सानदों लाइमोन आफादनि गिबि मावनो गोनां खामानिया जोङो सानदों लाइमोन आफादखौ जोङो 18 बोसोर बैसोनिफ्राय जोङो मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि जोङो बेखौ मावनो थाखाय लानाय जादों आरो बावहाय जोङो जोंनि धोरोमारि थुनलाइखौ जोङो जौगाहोनायनि थाखाय जोंनि लाइमोन बिथांमोन जेरै गोबांथार इडुकेटेड सेंग्राफोरा दङ लाइमोनफ्रा दङ बिथांमोनखौ जोङो धोरोमारि थुनलाइजों खाथि सोमोन्दो खालामनानै जोङो बुहुमाव जोंनि धोरोमारि थुनलाइखौ जौगाहोनायनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ जों मोनथिहोनो नाजानाय बे हाबाफारिखौ जोङो मावनो थाखाय सिगांगोन लाइमोनफोरनिसिम मा खावलायगोन जिहेतु लाइमोनफोरखौनो जों गोबां आवसिया जाजोबदों बे हिसाबाव लाइमोन हिसाबै नोंथाङा मानि सायाव बांसिनै गुरुत्व जोङो बेनि बिथिङाव जोङो नोजोर होयोब्ला नुनो मोनो आथिखालाव धोरोम फोथायनायनि बिथिंफ्रा खमायलांनो हमदों जे थानसालिफ्रा जोंनि समाजारि मोनसे बिजों
आरो बावहाय जोङो धोरोमखौ फोथायनायनि गेजेरजों इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हायो आरो बेवहाय जोङो इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों सासे सुबुंथि जिउखौ दानो हानायनि गासै बिथिंफोरखौ जोङो थानसालिफोराव रायलायनाय जायो सावरायनाय जायो बेवहाय जोङो लाइमोन बिथांमोना खायफा लाइमोन बिथांमोना फैनो नागिरा बेबायदि जाहोनजों जोंनि लाइमोन बिथांफ्रा माने गुबुन जानगारलांनो थांनो नागिरनायखौ जोङो नुनो मोन्दों जायनि थाखाय धोरोमनि माखासे गियानफ्रा जों खम जालांनायनि थाखाय लाइमोनफ्रा गाज्रि लामाजों हान्थिलांनो नागिरनायखौ जों नुनो मोन्दों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।